दिनैसिम जोङो मोनजायाखैबाबो, जों इमान गोरिबनि फिसाबाबो जोंनि गोसोआ इमान लेथ्रा नङा। जोङो हाजिरा मावनानैबाबो जाबोदों, जोङो हाजिरा मावनानैबाबो फरायदों, जोङो थार थुपार लानानैबाबो जों फरायबोदों। आंखौ इफोरबायदि लेथ्रा रावै आंखौ लेथ्रा गियान होनाङा नोङो। गोसोआव गैला, आंखौ कन्जिताजों रुजुदों। कन्जिता बायदि भाइरेल जानो लुगैदों नामा कन्जिता बायदि? खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना थामनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हादों जानांगौ। बे जाबाय पमि सिस्टार। बिथाङा गावनो जोबोद दुखु खस्थ' खालामनानै न'खर सालायनांगौ जायो। दिनै बिथांनि सायाव सासे मानसिया ओरैबायदि लेथ्रा गाज्रि कमेन्ट लिरनानै हरदों, माने कमेन्टखौनो फरायथावा, ओरैबायदि लेथ्रा गाज्रि कमेन्ट लिरनानै हरदों। आङो स्क्रिनाव देखायनानै होगोन, नोंथांमोना नायना लानो हागोन मा कमेन्ट लिरनानै हरदों। माने बिराद लेथ्रा गाज्रि हरदों आरोना। दिनै बै सिस्टारा गावनि न'खराव मा नांगौ मा गैया गासैखौबो माने गावनो खस्थ' खालामनानै माने लाबोनो गोनां जायो, बुथुमनो गोनां जायो, गावनो माखासे खामानिफोरखौ मावनो गोनां जायो। दिनै बै सिस्टारखौ माने बिथाङा बेबायदि गाज्रि कमेन्ट लिरनानै हरनाङामोन आरो दुखु होनाङामोन। थ' लोगोफोर, बे गाज्रि कमेन्ट हरनायनि सोमोन्दै पमि सिस्टारा मा बुंदों, नोंथांमोना खोनासंनानै लादो। खुलुमबाय लोगोफोर, आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों सासे मानसिनि सायाव। दाखालि आङो मोनसे भिडिअ हेगारदोंमोन। आं आंनि बागै आंनि दुखु जानायखौ आङो ससियेल मिडियायाव होनाय जादोंमोन। बेयावनो आंखौ सासे मानसिया गाज्रि रावै बुंहरदों। आंनो गोबां लाइक होदों, कमेन्ट होदों। कमेन्टआ आंनिया 2000नि सायाव जादों आंनि कमेन्टआ। ओमफ्राय बेयाव सासेल' मानसि आंखौ गाज्रि रावै बुंदों। गासैबो 2000 जननि मानसिफ्रा आंखौ गासैबो मोजां मोनजोबदों, गासैबो आंखौ अनदों, गासैबो आंखौ गोहो होदों। माने आं दुखु जानायखौ नुनानै आंखौ अनदों, आंखौ बोर होदों, थांनानै थानो आंखौ गोहो होदों, थुलुंगा होदों, फोरोंदों, गियान होदों। सासेल' मानसि आंखौ गाज्रि राव बुंदों। बे मानसिनि सायाव बुंनो सानदों आरोना आं फंनैसो बाथ्रा। नै नै बेयो बे मानसिया। मा नामनि? इबि। आखिम इसवारि इसवारि। आखिम इसवारि। बिथाङा इदि कमेन्ट हरदों आरो माने बुंथाव जाया आरो। गाज्रि। कमेन्टआ। जाय सोदोबखौ, जाय वार्डखौ जोङो बाहायथावा। बाहायथावा आरो। बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै आंखौ बुंहरदों आरोना, फाननानै जा होननानै। थाब माहाजोन थाब जागोन। माहाजोन जागोन, बेफोरबायदि ससेखौथ' बुंथ'ला, जों बुंनो हाया। नोंस्रा बिनानावफोर दंना गैया बेबायदि? बियो मालायखौ, मालायनि दुखु जानायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हादों। जुदि गावनि बिमा, गावनि बिनानाव बिब'फोरखौ बेफोरबायदि सोरबा बुङोब्ला बियो माबायदि मोनगोन? मालायनि दुखुआव बेफोरबायदि बुंनाङा। जायहा जायो बेहासो मिथियो नालाय। नोंहाबो जाबा नोंसो मिथिगोन। दुखुआ बयनियावबो थायो, बेखौ बयबो मिथिगो। खिन्थु मालायनि न'खरनि सोलिनायखौ रावबो मिथिया। बिनिया बेलेग, बैनिया बेलेग, गासैनियाबो बेलेग, सबनियाबो एखे जाजोबा। जोङो जुदि इमान जोङो खस्थ' खालामनानै फरायबोबाय, इसिबां देरबोबाय, जोङो जुदि जों इफोरबायदि गाज्रि आखलनि मोनबा जोङो मालाबानो गाज्रि लाइनाव थांनानै मालाबानो दोखो दोखो सोरदोबा हमजानाय, बुजानाय इफोरबायदिसो जासिगौमोन। जोङो दिनैसिम जोङो मोनजायाखैबाबो, जों इमान गोरिबनि फिसाबाबो जोंनि गोसोआ इमान लेथ्रा नङा। जोङो हाजिरा मावनानैबाबो जाबोदों, जोङो हाजिरा मावनानैबाबो फरायदों, जोङो थार थुपार लानानैबाबो जों फरायबोदों। आंखौ इफोरबायदि लेथ्रा रावै आंखौ लेथ्रा गियान होनाङा नोङो। नोङो आंखौल' नङा, नोंनि बिमा बिफा, जायखिजाया बिनानावफोर, सिख्ला सिख्ला मानसि जिखुनु बेफोरबायदि रावखौबो थिननोबो नाङा, आंखौबो थिननाङा, मिथिबाय? जोङो इफोरबायदि गाज्रि लाइनाव थांनायमोनब्ला माब्लाबानो जोंनि जिउआ सिलिंखार जालांसिगौमोन। जोंदो दिनै सोर दोङो? जोंदो जों माबा मोनसे बेमार आजार जाबाबो जोंखौ नायफैग्रा रावबो गैया, जोंखौ जोंनि फारसे रावबो आखाइ गैया। जुदि जोङो इफोरबायदि गाज्रि लाइनाव थांनानै सोरजोंबा हमजाफ्लांनायमोनबा, बुजाफ्लांनायमोनबा जों दालागि जों इफोरबायदिनो जालांसिगौमोन, जों सिलिंखार जालांसिगौमोन। दालासे हाबायानो जागौमोन बा मायाबानो जागौमोन। दिनै जोङो मालायनियाव न' लिरनांगो, बन सिननांगो, माइरं जावनाय, बायदिसिना बाला थिखांनाय, सब खामानिखौनो, दैज्लां दिनाव माइ गायनाय। सब खामानिखौनो जोङो मावनानै जोङो दिनै एसे मोनगौबा गाबोन एसे मोनगौबा जों खस्थ' खालामनानैसो जाबोदों। नोङो रावखौबो बेफोरबायदि गियान होनाङा। किसुमान सिख्लाफोराबो दोङो इदिनो जाग्रा फालांगि खालामनानै जाग्रा सिख्लाफोर दङ नालाय, इफोरबो इफोरबायदि खालामनो जेबो गोनांथि गैया। जोंबायदि मावनानै जायोब्ला, जोंबायदि खस्थ' खालामनानै जानो हायोबा, इफोरबायदि गाज्रि लाइनाव थांनानै मालायदो सोंखारि जानो, मालायदो बुंजानो गोनां जेबो दरखारानो गैया, जोंबायदि मावनानै जानो हायोबा। आरो मा नाम मोनलाय इनिया? नामखौ बावगारबाय आङो। आङो माबायाव होना होगोन स्क्रिनाव। स्क्रिनाव होनांगौ। बेफोरबायदि एसेबां बुरजा मानसिफोरनि गेजेराव बे सासेल' मानसिया आंखौ गाज्रि बुंहरदो। गाज्रिया सोरबा सोरबा बुंदो, हौवा मोनिनि गाबदो मादो, आं इफोरखौ बाजाया। खिन्थु आंखौ बेफोरबायदि लेथ्रा इयो ओरैबायदि लेथ्रा इफोरबायदि फाखा बुंनाङा आंखौ। जोङो गावबा गावनि आथिं आखाइ दं, जों खस्थ' खालामनानैसो जादो। जों रावखौबो रावनिबो खहा जानायखौ लुगैया। जोंबो खहा मालायदो खहा खालामजानो बायो। जोंबो गासैबो मोजां जानांगो। बेफोरबायदि लेथ्रा गियान होनाङा रावखौबो। ससियेल मिडियायाव बुंनो गोसो गैयामोन आं, खिन्थु मालाबाबो इफोरबायदि दा बुंफिनथो होननानै आं नोंनि सायावनो भिडिअ लाबोनाय जाबाय। आरो सोरबा खासे मा नाम मोनो आं इखौ बारा गोसोआव गैला, आंखौ कन्जिताजों रुजुदों। कन्जिता बायदि भाइरेल जानो लुगैदो नामा कन्जिता बायदि? आरे कन्जिता आब'आबोथ' सासे मानसिसो, इयाबोथ' लाइफ दं। मालायखौ एसां इनसाल्ट खालामनानै माबाबाय थानो दरखार गैया। इया मालाय गावनि लामाजों थांदों, आं आंनि लामाजों थांदों। आंनि लाइफजों इनि लाइफजोंथ' मालाबाबो एखे जानो हायाना। इयाबो दिनै मोनसे मावनानै जादो, आंहाबो मोनसे मावनानै जादो। आं इखौबो गाज्रि बुंनो थाङा। इयाबो मोनसे गावनि माइन्ददो गावनि गोसोदो साननानै खामानि मावदों, ससियेल मिडियाआव ओंखारदों। आंथ' इदि बायदि ओंखारनानै देखायाखै, फैलानाबो मोसाना देखायाखै। आं बारा बुंनो गोसो गैला। आरो आंखौ इफोरबायदि लेथ्रा भाखा बुंहरनांला रावबो। जायसो दुखु जादों इसो मिन्थिगौ। रावनिबो लाइफनि सोलिनायखौ रावबो मिन्थिया। आंखौ दिनैनिफ्राय इदि बुंनांला।